অলক তাৰ পৰা মানে যিটো আমাৰ জাননী প্ৰেৰণ কৰিছে উচ্ছেদ হ'ব বুলি উচ্ছেদৰ পূৰ্বে তেখেতসকলক সংস্থাপন অবিহনে যদি তেখেতসকলৰ ক্ষতি नंगौ नोंथांमोना थामनेलाव थिगखौनो नुदों मानोना दिनै बिटिआरनि चिफ प्रमद बर'नि मुसुखा सावबाय बेखौ सावदों दिनै एकदमबारे सावदों राजपथआव ओंखारनानै सावदों सोर सावखो मानि थाखाय सावखो आं बिदिनो डिटेल नोंथांमोननो खिथाना होदों जुदि नोंथांमोना मिथियाखैबा भिडिअखौ नायदो आरो जुदि मिथिखाबायबा नायाबाबो जागोन मानोना बे जाथायखौ जाहैबाय मा नोंथांमोना नुदों कि गरेस्वराव जानाय जाथाय बेयो गरेस्वराव बे प्रमद बर' बिटिआरनि चिफनि मुसुखाखौ सावबाय दै लोगोफोर सोर सावदों मानो सावदों दा मेन बाथ्रा बेयावसो फैनोसै दाना मानि थाखाय सावजाखो दाना स' बे आरोना दिनै नोंसोरो नुदों अल आसामावनो दिनै दाब दाब जायगायाव जेनाखि बेदखल ओनसोलफोरखौ जाय माने जायगायाव थाथावा माने बैफोर ओनसोलफोरखौ इभेक्सन खालामनाय नोंथांमोना नुगासिनो दङ नङा होमबा आसाम गभर्नमेन्टआबो खालामगासिनो दङ एरा फारसे नोङो मा होनना बुङो सनितपुर जिल्लायावहाय बिश्वनाथ सारिआलिनि हरै सिङाव थानाय जेरै दिखियाजुलिनि हालामजोंहाय गोबां मानसिफ्रा इभेक्सननि खौरां मोननाय लोगो लोगो थफ्ला जुयै जुयै खारदों नङा होमबा आरो दिनै जोङो नुबाय बिटिआरआवबो गोबां माखासे जायगाखौ दिनै बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय एनाउन्समेन्ट खालामनानै होबाय आरोना बेखौ मानोना फरेस्ट डिपार्टमेन्टआ जायफोराखि फरेस्ट एलेकायाव गोलैयो बेखौ फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय बेखौ इभेक्सन खालामनाय जागोन होननानै मानोना बिसोरो इनक्ल'जार आरोना बिसोर इनक्ल'जार हिसाबै बिसोरखौ होखारनाय जागोन आरो दा बेखायनो दिनै नेमसुनो आं दिनै फार्स्ट टाइम जिउआव खोनाफेरबाय माने नेमसु डेट मिन्स नर्थ इस्ट माइनरिटि स्टुडेन्टस इउनियन माने नर्थ इस्ट माइनरिटि स्टुडेन्टस इउनियन माने बुङोबा बिसोर जाहैबाय नङा होमबा जाहैबाय खखाबो गांसो गोनांफोर बिसोरनो दा बिसोरो मालाबानो नर्थ इस्ट दाना लावबोनो मोनथिबायना नर्थ इस्ट माइनरिटि स्टुडेन्टस इउनियन हिसाबै बिसोर दानानै लाबाय दा दिनै बिसोर प्रमद बर'नि मुसुखाखौ सावबाय मानो सावदों बिथांमोननि ओनसोलाव दिनै इभेक्सननि नटिस थांबाय फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय दिनै इभेक्सननि नटिस थांबाय आरो बिथांमोना दि जा गिदिर गिदिर खोथा बुंदों दै ओरैबायदि गिदिर गिदिर खोथा बुंदों आं नोंसिनो माने आं ससे खोनासंनोसै नोंथांमोना खोनासंदो সহাৰা কৰিব বিচাৰে তেখেতসকলক যি উচ্ছেদ কৰিব বিচাৰে এই উচ্ছেদক আমি নেমচুৱে তীব্ৰ ভাষাৰে বিৰোধিতা কৰিছোঁ আৰু যদি প্ৰকৃততে সেই লেণ্ডখিনি যদি ফৰেষ্টৰ হয় ঠিক আছে ফৰেষ্টৰ এক হিচাপে ফৰেষ্টৰ যিটো নীতি নিয়ম আৰু যিটো উচ্ছেদৰ নীতি নিয়ম সেই উচ্ছেদৰ নীতি নিয়ম অনুসৰি যি 15 দিনৰ ভিতৰত তেখেতসকলক তাৰ পৰা মানে যিটো আমাৰ জাননী প্ৰেৰণ কৰিছে উচ্ছেদ হ'ব বুলি উচ্ছেদৰ পূৰ্বে তেখেতসকলক সংস্থাপন অবিহনে যদি তেখেতসকলৰ ক্ষতিপূৰণ অবিহনে যদি উচ্ছেদ কৰে তেতিয়াহ'লে কিন্তু ইয়াতকৈ আমি জংগী আন্দোলন গণতান্ত্ৰিক পদ্ধতিৰে কৰিবলৈ বাধ্য হ'ম আৰু সমগ্ৰ বিটিআৰ আমি সমগ্ৰ অসমতে উত্তাল প্ৰতিবাদ কৰিবলৈ বাধ্য হ'ম যদিহে অসমৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী আৰু বিটিআৰৰ চিফ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই এই ক্ষেত্ৰত কোনো ধৰণৰ গুৰুত্ব নিদিয়ে তেতিয়াহ'লে কিন্তু আমি অনাগত দিনত জংগী আন্দোলন গঢ়ি তুলিম বুলি গণতান্ত্ৰিক পদ্ধতিৰে হুংকাৰ দিছোঁ नोंथांमोना खोनासंनो मोनखाबाय दा बिथांमोना जा गिदिर खोथा बुंदों कि मा प्रमद बर'आलायनो सिगाङाव इलेक्सननि सिगां माने हा फाट्टा होगोन हा होगोन होननानै बेफोरबायदि प्रतिश्रुति होनायखाय दिनै भटआव भट होनानै देरहासारनानै दिनै गार्डियाव जिरायनो मोनबाय एबा बिटिआरनि चिफ जानो मोनबाय नाथाय दिनै माने चिफ जाखांनाय लोगो लोगो माखासे जे समाव इलेक्सननि समाव फोसावदिंनाय समाव जेनाखि माने प्रतिश्रुति होदोंमोन बेखौ दिनै साला बावगारबाय बेफोरबायदि खोथा जादों आरोना आरो जुदि जोंखौ गभर्नमेन्टआ जुदि इभेक्सन खालाममारोबा डिपार्टमेन्टेलि बेखौ जोंखौ जुदि इभेक्सन खालाममारोबा बिथांमोना बिराद गिदिर मोनसे दावहा माने दावराव खालामगोन होनना बुंदों आरोखि जंगि आन्दोलन खालामगोन होननानै बुंदों बिथांमोना मिथिया सोरजों खालामगोन बेबा अल आसामावनो बे अल बिटिआरआवनो जंगि आन्दोलन खालामगोन होननानै बिथांमोना हुमखि होदों सोरखौ बिटिआरनि चिफ प्रमद बर'खौ दाना बे मोनसे खैसोना बिसोर जानोसै दाना दिनै बिथांमोनहा जुदि माइनरिटिफ्रा दिनै बिदि साउन्ड होबाय गमामा जुदि बिथांमोना जुदि दावराव खालाममारोबा मा जाथि गथ' जागोन नामा बियो ना गभर्नमेन्टनि जागोन बियो ना गभर्नमेन्टआ बेखौहाय माने रैखाथि होनो हानायनि माबा मोनसे थांना थाया दाना मोनथाय थांना थाया एबा हागोन ना हाया जुदि गभर्नमेन्टनि जुदि दाङाबाजि खालामनो नागिरमारोबा दा बेखौ जोंना बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ साननांगोन आरो आंनि गोरबोनिफ्राय बिटिआरनि चिफ प्रमद बर'खौ आं खावलायदों बेफोरबायदि इभेक्सन खालामनायनि खोथायावहाय जोङो खुनु सोरनिबा खोथाखौ जों खोनासंनांगौनि गोनांथि गैया मानोना दिनै बर' हारिफोरखौबो बर' माहारिखौबो खालामबोबायना अनाखाना दिनै बर' हारिखौबो खालामबोबाय आरो बिसोरलाय मा बिसोरो नों मोनसेखौ बांसिन नों बांलादेश नों बबेबा मोनसे न'खरसे थाफैबानो बाहाय जेव मानसि हाबनानै थायो न'खरनि सोद्रोमा माने थाबानो बे न'खरनियावनो खोन बिराद मानसि बांलादेशि हाबनानै थाफैयो स' बेफोरनो दिनै सारा दिनै माने बिसोर गैयै खखाबा गांसो गोनां बैसोर मानसिफोर गैयै होननाय बबे जायगायाव दङ नागिरबा मोननाय नङा बिसोर मोनफ्रोमबो जायगायाव बिसोर दिनै दङ
होमबा नायदो बिसोरो आरो बिसोरनो दुनियाव सबसे गाज्रिसिन खामानि मावो स' दिनै बिथांमोनहा बै स्टुडेन्ट अर्गानाइजेसना दिनै राजपथआव ओंखारनानै दिनै गरेस्वराव प्रमद बर' सारनि मुसुखाखौ सावदों सार नोंथाङा दिनै बिटिआरनि चिफ आं नोंखौ सेलेक्ट खालामो नाथाय सार नोंथाङा बिनि बुंनायखौ गिनो मोननाय नङा इलेक्सनखौ इलेक्सन खालामफाथारनांगोन मानोना बिसोर दिनै माने मा होनो आयेननि माने बिरोधि हिसाबै बिसोर इनक्ल'जार खालामनानै बे फरेस्ट ओनसोलाव हाबनानै थादों बेखौ जेरैबाबो इलेक्सन खालामफानांगोन आरो बिसोरनिफ्राय आउट खालामनांगोन आरो जे जायगायाव बिसोरनि न' दङ बाहाय थाहैनांदों आं बांलादेशनि बा बांलादेशआव थाहैदों दा बेखौनो जों खालामनांगोन जों खुनु सोरनिबा सोरनाव जों गिनो मोननाय नङा दिनै आसामाव डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रावखौबो गियाखै बे दिनै सोलोंगासिनो दं आरो इलेक्सन खालामगासिनो दङ दा जोङो आं बेखौनो बुंगोन सारा दिनै बिटिआरनि चिफ जानानै राजनितिकनि माखासे माने इलेक्सननि बहरनि थाखाय सानो दा सान अननानै नङाबा जुदि बहरनि थाखाय साननानै जुदि बिसोरखौ होखारबा बहर मोननाय नङा बिदि सानोबा खिन्थु बिराद गिदिर बुहुर जागोन आरो हारिनिनो खहा जागोन जों बिराद मोनबाय थादों गोदो रनेन मन्थ्रिया गोबां मुस्लिमफोरखौ सोनानै गालांनानै जों मोनथिबाय थादों जे खैला मैलानि हरै साहा थानाय ओनसोलावहाय रनेन मन्थ्रिया गोदो बिराद मुस्लिमफोर सोफैदों होननाय बाथ्रा देरहाबाथाय मोसौ मासे गाहाम सिथारा जाहैयोमोन होनलायलायनाय बे काहानिफोरखौ गोदोनो जोंनि माने आबै आबौमोना खिथानो रोंदों आरो जोंनि जेनोखि दानि जोंनि आफामोननि बैसोनि समनि मानसिफ्रा दिनै खिथानो रोंगौ होमबा बेफोर जुदि थार जाथाया जुदि जोंनि बर'आनो जुदि राजनितिनि थाखायनो गावनि उदैखौल' साननानै जुदि जाथिखौ अलखदाव खोलैनो नागिरदों बे बिराद गिदिर फाब जागोन सार ओंखायनो सारखौ आं बुंदों सारा सावथों बिसोर इसिबां सावथों मुसुखा सावथों नाथाय सारा मानिना रायजो राजानि खाथिराव जाथिनि खाथिराव बड'लेण्डखौ रैखाथि होनायनि खाथिराव नोङो बिसोरनिखौनो मोनसे खोनासंनाय नङा नोंनि खामानिखौ मावबाय था डिपार्टमेन्टेलि जाय जेखि जोङो होख्रावथों खिन्थु सारनि मावनाया जेनुइन जाबानो जाबाय सारनि मावनाया बिटिआरआव डेभेलपमेन्ट माने मोनफ्रोमबो बिथिङावनो इच एन्ड एभ्रि साइडआवनो जौगानाय लाबोनो हाथों आं बेखिनिखौ मिजिंथिदों सार अननानै सारा खोनासङाबालानो खामानिखौ मावलांबाय थागोन आं बेखिनिखौ मिजिंथिनानै आं बे आयदानि सायाव भिडिअ बानायनायखौ बेनो फोजोबबाय थेंक इउ